डॉक्टर रुफाली सरगियारिया भारतनि मादावनो बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्ड आरो बेस्ट एडुकेशन रिसार्च स्कलार एवार्ड मोननो हादों। तामुलपुर जिल्लानि डॉक्टर रुफाली सरगियारि बिथाङा बर' बिजोंनिफ्राय फैनानै एमए, बिएड, स्लेट, नेट, पिएचडि खालामनाय सासे सोलोंथाइ गोनां आइजो। आथिखालाव बिथाङा तामुलपुर जौसिन फरायसालिनि सासे आयदा फोरोंगिरि। नाथाय बिथाङा सासे भारतनि मादावनो मख'जाथाव सुबुं जानानै बर'नि थाखाय गोग्गाथाव आरो सासे सुबुं धोननि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हाबाय। डॉक्टर रुफाली सरगियारि बिथाङा इंटरनेशनल अमेरिकन काउंसिल फॉर रिसर्च एंड डेवलपमेंटनिफ्राय बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्ड आरो इंडियन सलिडारिटी काउंसिलनिफ्राय बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्ड मोननानै बिटिआरनिल' नङा आसामनि मादावनो मख'जाथाव गोग्गानाय लाबोनो हादों। बर'नि थाखायबो बे मोनसे गोग्गाथाव आरो मोनसे जारिमिन। डॉक्टर रुफाली सरगियारिया तामुलपुर जौसिन फरायसालिनि सासे आयदा फोरोंगिरि। बिथांनि सोलोंथाइनि फोरोंथाइ एचिभमेन्टनि थाखाय इंटरनेशनल अमेरिकन काउंसिल फॉर रिसर्च एंड डेवलपमेंटआ थांनाय 23 डिसेम्बराव डॉक्टर रुफाली सरगियारिनो बेस्ट एडुकेशनिस्ट एवार्डखौ होदोंमोन आरो बिथाङा बे बोसोरावनो बेस्ट एडुकेशन रिसार्च स्कलार एवार्डनि अनगायैबो बिथाङा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय भबेन नार्जी लिटारेरि एवार्ड, आसाम मोसाहारि लिटारेरि एवार्ड, बर' राइटार्स एकाडेमीनिफ्राय फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि ट्रान्सलेशन एवार्ड 2020 मोननो हादों। बेनि अनगायैबो बिथांनि लिरनाय बिजाबफ्रा हिन्दी रावाव, मालायालम, तामिल, आसामिस आरो गुबुन गुबुन रावाव दानस्लायजादों आरो बिथांनि अल इंडिया रेडियो गुवाहाटी बर' बिजोङाव खन्थाइ आवरायनाया मुंख'जाथाव। एमसीईआरटी, एससीईआरटी, आईजीएनओयू, केकेएचएसओयू, सेबा फरा बिजाब लिरगिरि एबा राव दानस्लायगिरि महरै खामानि मावनायनि अनगायैबो 2006 मायथाइयाव स्टेट काउन्सिल अफ एडुकेशनेल रिसार्च एंड ट्रेनिंग काहिलिपारा गुवाहाटी आसाम कन्सालटेन्ट महरै आरो 2006 निफ्राय 2010 मायथाइयाव नर्थ ईस्टार्न रिजनल लैंग्वेज सेंट्री आन्डार CIIL माइसर बड' बिफाननि गेस्ट लेक्चारार पार्ट टाइम टीचार डिपार्टमेंट अफ बड' गुवाहाटी यूनिवर्सिटी खामानि मावबोदों आरो एसिस्टेंट एकाडेमिक अफिसार बोर्ड अफ सेकेंडारी एडुकेशन आसाम बेबादिनो बिथाङा गोबां गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावबोदोंमोन। बिथांनि आखाइजों दिहुनजानाय गासै बिजाबा जाबाय गां 13 बिजाब फोसावनाय जाबाय। आङो बान्थाखौ आजावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बेयो मोनसे इन्टारनेशनेल अर्गेनाइजेशननिफ्राय मोननाय मोनसे बेयो गनायथि, मोनसे इंटरनेशनल अमेरिकन काउंसिल फॉर रिसर्च एंड डेवलपमेंटनिफ्राय बेखौ मोनसे गनायथि हिसाबै होनाय जादों। सोलोंथाइनि बिथिङाव आं जाय बिहोमा होबाय बेखौ बिथा खालामनानै हयथ' बिथांमोना बे आंनो गनायथिखौ होदों। बेखायनो आङो बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना आङो 2005 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइजों लोब्बा गोनां गुबुन गुबुन हाबाफारिफोराव गुबुन गुबुन फसंथानफोरजों आं खामानि मावबोदों। दासिम आं खामानि मावबोदों। बबेयाव खामानि मावदों? आङो 2005 आव इयथ वुमेन ख्रिस्टियान एस'सिएशन मुंनि मोनसे गुवाहाटी सात्रिबारियाव दङ बियो गंसे जुनियर कलेज, बेयाव बर' आयदानि फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। आरो बेनि उनावहाय स्टेट काउन्सिल फॉर एडुकेशनेल रिसार्च एंड ट्रेनिंग SCERT काहिलिपारा, बेयाव आं खामानि मावदों बर' मिडियाम टेक्सट बुकनि थाखाय। बेनि उनावहाय आङो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बर' बिफानाव माने पार्ट टाइम टिचार महरै खामानि मावदों। आरो बेनि अनगायैबो सेंट्रेल इन्स्टिट्यूट अफ इंडियन लैंग्वेज बेनि नर्थ ईस्टार्न रिजनल लैंग्वेज सेंटर दङ गुवाहाटी बेलतलायाव, बेयावबो आङो 5 बोसोर माने बर' राव फोरोंनायनि खामानि मावदोंमोन। उननि समाव आङो बेबादिनो सोलोंथाइनि बेलायाव खामानि मावनो थाखाय गोबां गोसो दङ। सोलोंथाइनि बेलायाव बेनिफ्राय आरो थुनलाइयाव आङो जोबोद माने गोसो गुदुं थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव। मानोना आङो दासिमहाय गाव लिरनायनि अनगायैबो खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल' बेफोरनि अनगायैबो राव सोलायनाय बिजाब गासै हमफानानै गां 13 बिजाब आंनि ओंखारलांबाय। आरो उनाव खामानि मावनायनि आरो गोबां बिथांखि दंबावो। आथिखालाव मा मेसेज होनो सानो? आथिखालाव नुनो मोनदों आथिखालावथ' नै कर'ना भाइरासनि थाखाय माने अफलाइन क्लास गैया जानानै अनलाइन क्लास सोलिदोंमोन गोबाव सम। बेनिफ्राय दाबो बिदिनो खायसे खायसे थाखोफोरनि थाखाय अनलाइन क्लास सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय बेनि थाखाय मबाइला बांद्राय माने बाहायजादों आरो गथ'फोरजों क्लासनि असिला लानानै। नाथाय बेयाव
गार्जियान आरो टिचार फोरोंगिरि आरो दिथागिरि बिमा बिफा गासैबो बेयाव मा खालामनांगोन गथ'फोरखौ मोजां लामाजों लांनो थाखाय जाहाथे बेफोरनि बाहायनायखौ खम खालामनानै मोजां थांखि लानानै सिगां फारसे आवगायलाङो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय जों साफ्रोमहाबो बिबान दङ आङो दासिम 1998 आव आंनि सुंद' सल' गिबि ओंखारलांदों संसारनि अर होननाय बेनि उनाव आरो ओंखारदों माखासे बिजाब जेरै बुहुमनि बिबार बेनिफ्राय हांमानि दैमा सेराव सुंद' सल' आरो खन्थाइ बेनिफ्राय जोनोम गामि मुंनि खन्थाइ ओंखारदों बेनिफ्राय रायथाइ बिहुं ओंखारबाय गुबुन गुबुन रायथाइ बेनिफ्राय खोमसि अख्राङाव गोरलै अखाफोर बे सुंद' सल' बिजाब बेबादिनो आरो राव सोलायनायबो ओंखारदों दायनि बुथारनायनि सं दाननानै आरो ओंखारदों खौवौनि मेथाइनि सेर सेर बेयो रायथाइ बिजाब बेनिफ्राय जिउमानि मिसिल बे खन्थाइ बिजाब बेबादिनो गासै हमनानै गांजिथाम बिजाब ओंखारलांबाय आरो आंनि जायफोर लिरनाय खन्थाइ सुंद' सल'फोरा दासिम हिन्दी आरो असमिया रावाव राव सोलायजानायनि अनगायैबो तामिल तेलेगु रावावबो माने राव सोलायजाखांबाय आंथ' गोदो बर' मिडियामावनो फरायनाय बर' बिजोंजों फरायनाय